जों दिनै फायसकबायजाक नदुमासरा बिसि किटिंपुर्नपारा कार्तिकपारा बदनपारा गोपीनाथपारा ताई बाजारपारा और बेना हास्तिनि जतुलकरन कयो जों बासकांग बाहाय केनो जों व्यक्ति स्वार्थनो जों मानसियाखै सारा राज्यनि सारा जनगणनि स्वार्थे सारा राज्यनि स्वार्थे जारा दफानि स्वार्थे जों बासकांग जों कासा कुफुल हिया गई जों बीजेपी कांग्रेस सीपीएम हिया गई जों जतनो बुबाग्रान लगयो बुबाग्रान थानसानि मारे जों फाबिनान बे बेलेकन हामबाय हास्तिनि जतुलकरन तिनि जोंरो थांनाय प्राय 15 दिन हाय अंखासुं नग नग जों बेरायलाय मानि तिनि जों फाय सकबायजाक बिनन्द साधुपारा अपने लगे गोपीनाथ पारा बदनपारा बाजारपारा किटिंपुर्नपारा ते कार्तिकपारा जों जत पारानो तिनि जों नग नग जों बुबाग्रानि थानसानि कंग्रेस जों पिनानि बागै जों अंखलायजाक अबनि बागै हास्तिनि जतुलकरन कयना मुचुगो जों काबांमा जों बीसी जों काबांमा जों पार्टी जों खायका जों कांग्रेस खायका जों सीपीएम जों पाइथागो दिनै तिप्रा सरनि कपाल आरो के सालाय जगना आरो के परिवर्तन नंनै जों चल पाल्टाइ हिनै जों पाल्टाइका बीजेपी नि सरकार तयफायका किन्तु विगत 5 बছर बीजेपी सरकारनि जे परफॉर्मेंस बीजेपी सरकारनि सामुं हुमुं जे बक जे कग्रमनि अकक्तिनि थाइजाफुं जों बास्तव खेमा नुगिया तिनि नुगिया नक पारा पारा गो लाम करै पारा पारा गो तय करै पारा पारा गो काबांमा बिग्रा रक नक करै हुक करै जों अबहाय जों नुगै मानो अबन बेने तिनि दुर कैंपेन पब्लिक नि एबा जनसाधारणनि इमनो कक कायसा जों बासकांगो जों जेसुक कष्ट दुखनि बिसिंतैफुं जों माइ मासेया तंफुं नक माया तंफुं बुरा बुरि जों बाता माया तंफुं चाकरी माया तंफुं जों बासकां चंमारी विधानसभा चंमारी जों बुबाग्रान जों बुदनाय ते बुबाग्रान बिसिंतै जुदि 73 बछर जों इ हागोसे वंचित तंमनि अवंचित अंमनि यागनि जों कागनाय और बेने हास्तिनि जत्तुल कयना मुसुगो तागबो सीपीएम खायतंनाय तागबो जे बीजेपी खायतंनाय तागबो कांग्रेस खायतंनाय रंना फायदि जों व्यक्ति स्वार्थनो जों मानसिया गय दफानि स्वार्थे राज्यनि स्वार्थे जत जातिनि स्वार्थे जों बुबाग्रानि बिसिंतै जों बुबाग्राबानि बिसिंतै थानजाखै जों कंकुसं लोकुतंगा जत सेमानो असेंबलियाव 60 टा सीट दङ आरो नि बिसिङाव एसटी रिजर्वेशन सीट 20 नि बिसिङाव बसे कप्लाय रखनाय खाखलायनि चिनी आशा ते चिनी प्लानिंग चिनी बासकांनि जे चबानि जे स्टेप जों सुदु तिप्रा मथानि बुबाग्रा नेतृत्व तिप्रा मथानि जों सुदु एसटी रिजर्व 20 सीट जों बातायनाय अकगिया जों 20 सीट जों 20 टा सीट जों बातायनाय जों 20 सीट जों 20 सीट जों काप्लाय अंनाय अबनि फात्राबो चिनी जे टारगेट जों 35 एबा 40 सीट मिनिमाम जों 40 सीट जों कन्टेस्ट खायनाय 40 सीट नि बिसिङाव जों कन्फर्म जों 30 हयते 25 सीट जों काप्लाय अंनाय जों आशा खायो आशाबादी जों बासकां विधानसभा चंमारियो जों तिप्रा मथा बुबाग्रा नेतृत्वे सारा राज्यनि जत जनगण हय बांगाली हय पाहाड़ी जत मिलियै जों बासकां विधानसभा चंमारियो जों बुबाग्रा बिसिंतै इ राज्यखौ जों काताल जों एकक सरकार खायनानै जों नाहारमुं दिनै दङ ताइ जों खायबो फोरोंनाय जों